बे बेलायाव नोंथाङा फिनजाथाय मा होननानै बुंनो नागिरदों? फिनजाथाय जेबो गैया। बिटिसि एरियायाव बेबायदि फिसा फिसौ हिंखाफ्रा जेब्लायबो जायो आरो थांनाय इलेक्सनफोरावथ' गोबां मानसि थैदों आरो बेवहाय ओंखायनो जोङो गभर्नमेन्टखौ बुंदों जे जेसे हायो माने निरापत्ता सिकिउरिटि प्रभाइड खालामनांगौ, पिसफुलि इलेक्सना जानांगौ। माने बे दिनै एगेइन इलेक्सनाव जुदि हिंसा जायोबा गुबुनफ्रा जोंखौ मिनिगोन, दा बेखौ जों खालामनाङा आरो गणतन्त्र भारत बायदि गणतन्त्र देशआव सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय देशआव माने फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय डेम'क्रेसिया माने सिकिउर जाना थानांगौ। गतिके भट होग्रा मानसिफ्रा जाहाथे खुनु गिनो गोनां जाया बे खोथाखौ बयबो गोसोआव लाखिनांगौ आरो भट होनाय मानसिफ्रा जुदि गियाजासे भट होनो मोनोब्ला अब्लानो जोंनि माने गणतन्त्रआ सक्तिशालि जागोन आरो बेखौनो जोङो हास्थायो। ओंखायनो फैगौ बिसायख'थियाव जेसेबां नांगौ सिकिउरिटि फर्सेस डिप्लय खालामनांगौ आरो पिसफुलि फ्रि एन्ड फेयार इलेक्सन जानांगौ, जों बेखौनो दाबि खालामो। दा बियो जायखिनाखि पिरियडमोन, बे पिरियडा जोबनानै थांसिगोन। बेवहाय गोदानै नटिस जारि खालामनानै नमिनेसन आरो गोदान होफिननाय सिस्टेम गभर्नमेन्टआसो मिथिगोन, जों मिथिया। जों दाबि खालामदोंखि बिसायख'थिया थाबैनो जानांगौ, जों बेखौ दाबि खालामबाय थादों आरो आथिखालाव लासै लासैनो स्कुल अफिस गासैबो खुलिबाय। दा नंखायनो बिसायख'थियाबो जानांगौ, गणतान्त्रिक मोनसे प्रसेसा सानफ्रोमबो थानांगौ, जों बेखौ गभर्नमेन्टखौ दाबि खालामदों। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks. जेबो साननांगौ गैया। एबार UPPL नि सरकार फैखागोन आरो जोंहा 40 जन बिजाथि अलरेडि दंखायो। दा बेनिखायनो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। जोंनि फारसेनिफ्राय गोदान जायो, गोजाम जायो, बिसायख'थिया जेब्ला जायो जों बेखौसो नेगासिनो दङ आरो जे बिसायख'थिया जाबाय UPPL आनो सरकार दागोन। जा बिजाथिखिनि दङ दायो बे बिजाथियानो थाफिनगोन ना नोंथांमोना सोलाय सोल' खालामगोन? सोलाय सोल'नि जेबो खोथा गैया। खनसे बिजाथिफ्रा नमिनेसन होनायनि उनाव आरो सोलाय सोल'नि खोथा गैया, बे गासैबो बेनो थागोन आरो बेबायदिनो जोङो इलेक्सनखौ गेलेगोन। BJP जेबो खहा जाया आरो बे राजनितिक खोथाफोरखौ बयबो बुंखागोन। सोरबा 2 लाख सोगोन, सोरबा 5 लाख सोगोन, 10 लाख सोगोन, सोरबा बुंगोन जे 35 लाख मानसिखौनो जों सोजोबगोन। दा मानसिफ्राबोथ' थांनांगोन ना, दा सोर थांगोन सोर थाङा बेखौ समाजसो खोन्थागोन। दा ओंखायनो बेखौ लानानै जेबो साननांगौ गैया। बयबो गावबा गाव दोलोआ गावबा गाव पलिसि लाना खामानि मावदों, जोंबो मावदों। दिनै जोंबोथ' जोंनि दोलोआव दिनै 14 लाख मेम्बार फैबाय। जोंबो सानाखैमोन जे जोंनियाव 14 लाख मेम्बार फैगोन। दा नंखायनो दिनै जोंबो बुंनो हायो जोंनियाव आरो 2 लाख फैबावगोन आरो 3 लाख फैबावगोन। दा बेफोरो माने बारा जोंनि थाखाय साननांगौ खोथा नङा। मोनसे कुइसन बुंदों जे 6 कमिउनिटि थानाय जेब्ला प्रमद बर'आ 100 दंमोन बै समाव खोब माने बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनैसिम बेफोराव थानानै बे 6 कमिउनिटिखौ एसटि खालामनायाव बिथाङा जेबो बुङाखै। 6 कमिउनिटिखौ एसटि खालामनाय, एसटि जानाङा बेवहाय प्रमद बर'नि जेबो रल गैया। बेखौ भारतनि पार्लियामेन्टआसो खालामगोन। खारन दा सोरखौबा दानोबा पार्लियामेन्टआ दाननांगोन, सोरखौबा सोयोबाबो पार्लियामेन्टआ सोनांगोन। दा बेवहाय सोरबाया आन्दायनानै XYZ नो दाय जाबसिनबाय थानो हागोन, जेबो लाब गैया। जोबनायाव सार, दिनै UPPLनि जा फोसावदिं मेल, बे फोसावदिं मेलाव गोबां रायजोफोरखौनो बाहागो लानायखौ नुयो। बे बेलायावहाय नोंथांनि बायदिब्ला बिटिसिआव बेसेबांसो सिट मोननानै UPPL सरकार दागोन? जोङो हारसिङैनो सरकार दानो जेसेबां सिट नांगौ बेखौ मोनगोन। बेनिख्रुइ बांसिन सिटखौसो जों मोनगोन। दा रायजो राजाफ्रा एबार सोलायनाय लुबैदों। 17 बोसोर BPFनि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय, गावबा गावनि गेजेराव गादबलायनाय, हिंसा खालामनाय, बेखौ रायजोफ्रा जोबोद बाबाय। जौ जुवानि सरकार, बेखौ रायजोफ्रा बिराद बाबाय। रायजोफ्रा जोबोद मिजिं थिदोंमोन माबा नङा माबा सोलायनाय फैगोन, नाथाय जेबो फैयाखिसै। दा नंखायनो लोब लोब रायजोफ्रा UPPLआव फैदों आरो UPPLआनो सरकार दागोन आरो UPPLआसो थार नंगुबै ओंथियाव जौगानायखौ जों लाबोगोन। इलेक्सन दायो जाया, बेयो गोबाव सम लागोन। बेवहाय गामि सोनाय दानख'नाय दङ। बिनि उनाव समस्ति थिग खालामफिननांगोन, डिस्ट्रिक्ट रिअर्गेनाइजेसन जागोन, बे गासैबो जागोन। बिनि उनावसो 60 समस्तिनि बिसायख'थिया जागोन। दा 40आनो जागोन। दा UPPLनि आंनियाव जेबो इनफरमेसन गैया, खौरां गैया। UPPLनि सिङाव आरो सायाव मा जानानै दङ। जिहेतु UPPLनि लिडारफ्रा BJPआव हाबहैबाय, UPPआ थागोन ना थाया ना मा बेखौ जों जेबो मिथिथ'वा। Welcome to News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.